हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडियोहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडियोनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय मैयाहायसो रिलिज जानानै थांनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियो टिजारनि सोमोन्दैनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे नोंथांमोना भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे। लोगोफोर जोंहा एमबि प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलनि गेजेरजोंहाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडियो फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर जाय भिडियोहायनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनदों मिद्रुस्मिता बर'जों लोगोसे मिथुनराज बर' बिथांखौ दे लोगोफोर आरो लोगोफोर बे फैनो गोनां अफिशियेल मोनसे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय देंखो बोदो दे आरो लोगोफोर जोंहा बे देंखो बोदो अफिशियेल मोनसे मिउजिक भिडियोनि मेथाइखौ रोजाबदोंमोन बर'नि लेजेन्डारि सिंगार बिथां सुलेखा बसुमतारीजोंनो लोगोसे मिजिं बरगयारी बिथांमोना दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो जुदि बे देंखो बोदो अफिशियेल मोनसे मिउजिक भिडियोनि टिजारखौ जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एमबि प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनानै लाहैदो दे। लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना फुल मिउजिक भिडियोखौ नायनो थाखाय भिडियोखौ लाइक कमेन्ट शेयार आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडियोआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ नायनानै मोजां मोनदों। भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडियोखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियो आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो दे।